बे समाव बिग ब्रेकिं निउज आसामनि लखिमपुर जिल्लायाव गामिनि सुबुंफोरा सासे दायनिगिरिखौ बुनानै बुथारदों। रायजो राजाफोरनि थिउरिया रागा जोंनायाव सासे दायनिगिरिया जिउ गोमादों। बुथारजानाय दायनिगिरिनि मुंखौ राजु बरुवा होननानै मिथिहोदों। मिथिमोननाय बायदिब्ला राजु बरुवाया थुकुवाकाना जुडिशियेल मेजिस्ट्रेट कर्टनिफ्राय खारखुमादोंमोन। खारखुमाबोनायनि उनाव ओनसोलनि रायजो राजाफोरा किकिलि दैमानि साखाथियाव राजु बरुवाखौ मोननाय जायो आरो लोगो लोगोनो रागा जोंनानै रायजो राजाफोरा राजु बरुवाखौ बुयो। बुनानै गोब्राबथार जखम खालामो आरो राजु बरुवाखौ पुलिसनो हरफिननाय जायो। नाथाय गोब्राबथार जखम जानायाव पुलिसा राजु बरुवाखौ फाहामनो देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो जिउ गोमानायनिफ्राय रैखा खालामनो हायाखिसै। मख'नो गोनांदि रायजो राजाफ्रा बुथारजानाय राजु बरुवाया ओनसोलाव गोबां समाज आयेननि बेरेखा खामानि जिनाहारि खालामनाय बायदि हाबा मावनायनि दायाव पुलिसजों हमजादोंमोन। बे समाव उदालगुरि बुब्लिनि मोनसे खौरां। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360